हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों आगोमा रुवाथि। बे आगोमा रुवाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै बर', उत्तम निरिबिलि, कनकसा दशरथ आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। बे बर' सावथुननि आरो स्ट'रिखौ लिरदों कनकसा बर', एडिटरखौ खालामदों सोमदोन बर', मेकआपखौ खालामदों दैमु, लोगोसे रजे। लोगोफोर, बे आगोमा रुवाथि मुंनि आबुं मोनसे सिरियाल बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 9 सिम गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबायमोन जानांगौ। आरो बेनि एपिसड 10 खौ गोबां नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन। माब्ला नुनो मोनगोन गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन। फाइनालि दायो बे एपिसड 10 खौबो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना बे एपिसड 10 खौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो नायहैदो। आरो बयबो सापर्ट खालामहैदो। आरो सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि एपिसड 11 खौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड नामा? नोंथांमोना बेनि एपिसड 11 खौबो नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे एपिसड 11 खौबो थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। बे एपिसड 11 खौबो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय आरो सोर एक्साइटेड बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ अपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि। थेंक्स फर वाचिं।